Good morning, student. Good morning. दे खोन्था बेटाफोर मा सोलिगासिनो दं? देलाय खोन्था मा सोलिनो सार? सेथिंबो कर'नायानो सोलिगासिनो। सेथिंबो कर'नानिनो होसोग्लुंनाय। बेटा, जुदि कर'नानिफ्राय बासायनोबा मानसिफोरनि गोजानाव थाना रायज्लाय आरो जायखिजाया मुवाखौनो जानायनि सिगां मोजाङै आखाइ सुना ला। बेनि उनावसो जा। मोनसे बाथ्राबाव आरो गावनि गन्थं आरो खुगाखौ खोबनानै ला। बाखि मा जायो सोब भगबाननि सायाव हेगारना दोन। जागोन दे सार, दिनैनिफ्राय आं बिदिनो खालामगोन। दिनैनिफ्राय नङा बेटा, दानिफ्रायनो खालाम। आरो देहाखौ एसे लोरबां मोनदोंब्लानो थोंजोङै हस्पिटालाव थांनानै चेकआप खालामनानै फै। बेयाव फैनानै बेरामखौ गोसारहोफैना। जागोन दे सार। आरो बेटा सिन्टु, मा बाथ्रा खानाया सिनबाय नामा? आरे सार, सिनाखैथ'। हराव नायबाथ' मोजाङानोमोन। फुङाव उथिना नायबाय, सिङाव हाबनासो थाबाय। आरे फरायनो गारना हराव आयनासो नायबाय थादो नोङो। बेयो मा टम क्लासावनो उन्दुगासिनो? आरे नङा सार, आंथ' ओरैनो उन्दुग्लांना थैनायनि एक्टिं खालामबाय थादोंमोन। नाय बेटा टम आरो सिन्टु, फाल्टुआ बारा जागासिनो, फरायनायाव गोसो हो। नङाब्ला फैगोन बोसोरावबो फिन आंखौनो सहायनांगोन। टम, नों गसं, आं मोनसे कुइसन सोंनि, बेनि गेबेङै फिननाय हो। जुदि नों फांसे दंफांनिफ्राय 10टा थाइजौ हानो, बेनिफ्राय गुबुना थाइनै लायोब्ला खैटा थाइजौ फिथाइ थागोन? सार, 10टा थाइजौ थागोन। बेयो माबोरै जागोन टम? आरे सार, थाइजौआव आं गाखोगोन, थाइजौखौबो आं खागोन, ओमफ्राय आं थाइजौखौ गुबुननो मानो होनो? औ बेटा, जुदि साननानै ला, नोंनिफ्राय सोरबा थाइनै थाइजौखौ सेनानै लायो, होमबानिया खैटा थाइजौ थागोन? सार, 10टा थाइजौ थागोन आरो थाइसे लस जागोन। आं जेसेबां बुङो बेसिमल' खालामग्रा खाम। थां नों आंनि मेलेमखौ जेराव मेराव बाहायग्रा दा खालाम। नाय, जाय दिनाव आं रागा जोंगोन, बे दिनाव फाल्तु खालामनांगौखौनो बावगारगोन नोंसोर। जेखियानो जादोला, एग्जामाबो खाथि सफैबाय, मोजाङै फराय गासैबो, नङाबा दाउदै मोनजोबगोन नोंसोर, दाउदै। उनाव बुंलायनाय जालायनोसै, गल गल आन्दा, सिपाहि कि दान्दा, मोनलायथारनोसै ओमफ्राय ना? मोजां फराय नोंसोरो। बाय सार। मा थांनो जानो लुबैथारबाय नामा नोंसोर? थांनायनि सिगाङावनो बाय होग्रोखाबाय। सार, आं एग्जामनि बागै मोननै लाइन बुंनानै होनि सार। दे बुं बेटा सिन्टु, बुं। एग्जाम, नों जोंनि खर' मेलेम जाग्रा, एग्जामनि समाव दङ सुखु गोजोन सोरहा? दात साला बुरबक, आरो नोंसोरबायदि सानै फैनांगौबा बे बुहुमानो उल्थायलांगोन। सार, बै दिनखालि स्कुलाव फैनाङा सार। दात साला बुरबकफोर, गावनि मेलेमखौ एसेबो बाहायनो नाजालिया नामा नोंसोरो? साला मेलेम जाग्रा। स्कुलनि लामाखौ मा न'नि लामाखौनो बावगारदो नोंसोर। आच्छा सिन्टु, नों बुंलाय, दुनियायाव नोङो बयनिख्रुइ बांसिन सोरखौ नायनो बायो? कर'ना ना मा होनो, बेखौ नायनो बायोलै सार आं। बे कर'नानि थाखायनो जोंनि स्कुल, कलेज गासैबो बन्द जाजोब्बाय। बेखौ नायनो बायोलै सार आं। बे कर'ना नङाबा नै दिनै जोंनि स्कुलाव मोजां सिख्लाया फरायफैबावसिनगौमोन। फरायसालियाव थांनो मोननायबा नै दालासे आंना 2-3 गार्लफ्रेन्ड जासिगौमोन। दा नै हारसिंसो दासिमावबो। आच्छा बेटा, गार्लफ्रेन्डनिसो सिन्था जादों नोङो, फरायनायाव दालासे दाजाब दानख'खौनो रोङा। नोंसोरखौ र' बेटाफोर। आदै साजोबबायलै बुजानायफ्रा। औलै आंनाबो जा साजोबखाबाय। साला दुनियायाव इमान मन्त्रि, एमएलए, गिदिर गायक थैगासिनो, साला बेसारा
प्रेसार जानानैबो थैनो रोङा साला आइदै जाजोब्बाय। न'नि बिमा बिफादोनो बेसेबां बुजानो मोनाखै आङो साला आइदै।